आरोबाव खेबनांगौ नोंखौ इसो बाबानो गाराया खिथाखांबाय हामबाय बाबानो दाखोन बरहा सानाबो दाखोन ब्रेव ब्रेव ना मिंदो हि होनदो जबानि ब्लग होनगोन दायो जबानि ब्लग्स आंनि जबान ब्लग नोंथांखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजि भगबाननि महर लानोसै दा मुगानिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोसै लामोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सिगाङावनो बुंगोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरो ना बेल आइकनखौबो थुनो बावनो नाङा टिं बाजिलायनाय थुनानै गालांबानो जाबाय ओमफ्राय फोथाया जुदि देदेरदों ना मादोंथाय सासे आइया हेभि बुंहरबाय आरो ना आंखौ गाज्रि मोननांला होनदों आगैया आबो नों मानो बारा देलाया एसे लिपस्टिक एसे सिन्दुरफोरखौ ब्ला ब्ला थुनांगौ होननानैहाय थुनाया थुयो माथो नै नुयो आगै ओमफ्राय आं मिथिला आरो ना केमेरायावसो बारा नुवा नामाथाय आरो एसे लिपस्टिक गोजा फुनबानो माथो दा नुनाय मोनो आङो थ' आंना बिदिनो आरो देलायग्रायाथ' जेबोआनो गैखाया बारे बारे बुङो आङो अबेबा भिडिअ'आवबो बे दङ नैबे दङ नैबे एसे दङ नैबे दङ बास खतम थाव गोथां एखमबा थाव नालेंखर बिदिसो आरो ना क्रिम सिम जेबो गैया थ' डाइलगखौ होदो बिदिब्ला आं ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो बाराखौ मा बुंनो न'आव थानाय मानाय गद गैयामोन ना ओरै थांलाय ओरै फैलाय नै लामस्रांजोबदों आरो ना एकदम जाब्रा डेन्स जानानै दङ दिनै एसे सान्दुंनि महर जोंना जियानो बागानखा ओरैबादि सुयैनो आं 12टा बाजिलायबाय आरोना सिं सा गुलायबाय गान्दु गान्दा खम्बल खम्बाल जोंनिखौथ' बाद हो आरो नै बयनाबो आरो दुरुङानो दिनै फुरा खालि गैया दिनै एसे सान्दुं दुंदोंना सनाफोर नै बयनिबो आरो ना ओमफ्राय एसेयावनो बिनि सिगांनि ब्लग्सआव आङो सबाइ ओंख्रि नामा संनाय देखायदोंमोन ना थ' जानानै मोनायावबो जादों मादों ओमफ्राय माने देहाया बारा थिग मोनाखै ओमफ्राय नै लाफा जानो होननानै बिथाङा गावनो लाना फैदोंमोन मैया दा गोसोखांलायबाय लाफा जाबाबो एसे उदैफ्रासो दुगोन नामा होननानै गिलायबाय आरोना थ' सिम्पोलसो ओंख्रि जानोसै बानायनानै लानोसै आं माबार मिस्टार दालिसो आरोना ओंख्रिया बेखौनो थाव सेलायलायला ओरैनो ओमफ्राय दुन्दियाल' हरसै बरहानो ओमफ्राय लोगोसेयैनो बानायगोन नै आलु फिसा फिसा बायनानै लाबोदों दाखालै सरि मैया लालेफोराव थांबा लानानै फैखादों आयै मा जाबावनांगौ जाखो बिलाय दाख्लैनो बायनायमोन सेस फाजा एवजानांसिगोन नै सिबाय बे लाफाखौनो जानो गिनानै थाथ'लायबाय आरो ना दा फाजा एवगारगोन आं रागा जोंबाथाय ओइया बे फान्थावा फिसाफोर जाया नालाय बै आसि बोसोराव लाबोनाय नै फिसाजो दांख्ला दांख्लि जाजागोन ना जाजाला भगबान हाख्ला हाख्लि बिमाया फाजा जानांसिगोन नो टेनसन आइदै आफा इसोर बुंनोबो हालायला लेबु आरो ना बिथाङा लेबुखौनो लायनो होननानै दों थांदों ओमफ्राय बेसेबां लाखो बे लेबुआ थाइथामजों बिफा 10 थाखा 10 थाखानि थाइथाम रोसि गैना गैया कटनाया बिसो आरो ना बोथोरनि फिथाइ लाबोदों बिथाङा र' एसे जानो लानो मा होनदों जि गोदैखा फिसा फिसा जागासिनो दङ बेगर थेगर ग्लब आरो ना थैखागोनसो एखमबा गारा गलबसो आंना मालाय गलांगोन जि गोदैखा आगोलाव बैग्रि बेगर मन'बा खमला बेगर मन'बा जायखिजाया बेगर मन'बा जोंखौ थगायोमोन ना गेदेरा उदै सिङाव बिफां रज'जागोनबो ओमफ्राय बिफाङाबो बबेथिं सोरखिबोगोन बेखौबो खिथाबावगोन जाला माला बबेथिं गुदुं दङ उनथिंबो आबै आबौमोन थगायोमोन आरोना थ' दा आं बाबाखौ थगायबा मालाय बिसोर अट'मेटिक मिन्थिखायो एख' बिदि जाया होननानै आरोना जोंहासो गियोमोन थोरबो खम जाला सोर थगायजानाय बेबायदि बैग्रि बेगर मन'बा बिथिं रज'बोगोन बिथिं खिलिबोगोन होननानै आं हले गोगोम थगायजादों दे जाम्बिस्रोमोन आरोना जाबायबो बरिया आरोना रुनायल' ओमफ्राय दुन्दिया होनाय बानलु थानलु होलायलाया दा फाजायाव अबाव होनो मोननो मोजां मथन सम जारलाहाय सनाफोर ओंख्रिफोराबो जायखिजाया मोनबाय आरो दा मालाय अरस'नानै जागोन बिफाया ओंखामबो जानखाबाय आलुखौ फटाफट खालामनानै लानोसै आङो मालाय जाखुगासिनो दङ सानैजों नानि आंनोबो एसे जाबावगोन दे नानि ओइ आयौ बिमानि फारसे जेबो
आं एसे जाबावगोन दे नै आब'आ बिहरदों मादैया बिहरदों थां थांनो बियो बिफा थानायाव मालाय नायस'वा दा माने रावखौबो बारा ओमफ्राय संनायनि खावनाय नैबाय थाबाय थायोमोन ना जा खालि खालि मोनलायदों आरो ना मानसिखौ आङो थाथोंहाय एसे सयथिबो दासो एसे रेहाय जाथो ओमफ्राय जोंहा माबानि फिसालानि मरेल साइन्स प्रजेक्टनि लांनांगौ जाहैदों आरो ना डास्टबिन जाहैबाय आरोखि ओमफ्राय नै डास्टार बरिया सुबाय आरो माथो नांबावगौ बायनानै लाबोबाय खुन लाबोनानै सुबाय बेखौ आरो माथोबाव बरिया नुदोंना गाइस मोनना हरदो आखाइनि हाबा बेखौ बायनानै लाबोबाय बेखौ खुन बायनानै लाबोबाय जि लाबोबाय सुला सुलि सुबाय जिया फिसाद्राय जादों एसे गुवार खालामबावनांगौमोन आच्छा बर्ड फुगारग्रा दे बा खयथा डास्टबिन जागोनलै बिसोरो ना क्लास मोनसेयाव जुदि 50 जन दंबा 50 डास्टबिन जागोन आरो रुम दोनसिगोन बिसोरो जोंनाथ' गोदो आखाइनि हाबाफ्रा मा मोनलाय सनाफोर नोंथांमोना मा हैनो मोन्दों जोंहाथ' गामियाव माबा हानि दावदै हानि मैथ्रु हानि थाइजौ बेफोरबायदिसोमोन ना एकदम आंथ' एथबां बानायनो रोङामोन खिन्थु बाबाया मोनायाव बानायनानै होयोमोन सानसे माने खामानि सोलाबा मोनायाव जेला अर सायगोन बेफोरबायदि समाव बानायनानै होयोमोन आरो ओमफ्राय मा होनो हाखौ रोगानानै दोनहैखायोमोन जोङो दैमा जिङाव लांफैनोसै हामा माथा लाबोनानै दोनफैयो होनखानोसै नालाय बाबाया जा लांनोसै ओमफ्राय बाबाया बानायना हरनो दावदैफोरखौ जि मोजां बानायना 10आव 10 मोनलायलायनोसै आरो नाम्बारा ओमफ्राय हानि बानायखांनानै कालार होनोसै गुफुर कालार सुनै बेफोरबायदि आरो ओमफ्राय अराव हांलायनोसै गोरा जानायनि मजबुत गोलैबाबो गावलायलाया बेफोरसो असलि आखाइनि हाबामोन ओमफ्राय बायनाय होनोबा गिसिब बिहरबाल' बायनांगौ जायोमोन अबेबा गिसिब बिहरोमोन ना एखमबा ओमफ्राय आरो रुमाल ओमफ्राय हासिब सोरबा नालेंखरनि हासिब लाङोमोन सोरबा औवानि हासिबखौ खिन्थु आंनो सैलाबायोमोन आरो ना माने बाबाया दानस' होबाय बाबाया फोरोंबाय मोनायाव ओमफ्राय आंना बारा नाम्बारा मोना आरो मानो होनबा बायनाय नङा नालाय उन्दै मानसि बानायला बायनायमोन नालाय 10आव बिदिनो 7, 8 बिदि मोनोमोन आरो ना हासिब बानायनो लांबा खिन्थु हानि बुस्थु बानायनायाव 10आव 10 मोनस'दाफोर बाबाया बिराद मोजां हिट बानायना हरदोंमोन जोंना अरा हांलायनाय नालाय गोलैबा बायलायलायामोन आरो दानिया नै बिदिसो आखाइनि हाबा जेबो बिदि गैला खिन्थु बे प्लेनेट आरि बानायनो हरनाया बेखौ मोजां मोनो आरोना आङो बेखौ बानायनानै खिन्थु बायनांगौ बुस्थुआसो बांसिनलै थर्मकल माबा माबि माथो होनबावनो आरोना सुनाफोर जुगजों जुग लोगोसे सोलायो जोंनि जुगा बहा थाबाय थानो बे हाजों बानायनाय बुस्थुआ बहा थाबाय थानो थांबाय आरो बिदि हैनो मोन्दों आरो जोङो गोसोखांबाय आङो दा सावसुबजों सावसुनानै 100 थाखानि खमलाखौ साफा खालामा नोंथाङा गोदो आखाइनि हाबायाव मा हैनो मोननायमोन स्कुलाव हाथरखामा मा हैनो मोननाय हो बावबाय एखे ना जोंनि समाव माबा हानि थाइजौ नों बानायोना सोर बानायोमोन नों बानायनो रोंगौमोन नोंबा आब'आनोथ' बानायगोन जोंना बाबासो बबाव नों बानायनो क्लास 3, 4आव जाया दे खये जायो नोंबो बिदि हैनो मोनदों ने स्केल होनो मोनाखै ओइ सैत्य जुगनि मानसिफोर नालाय जोङो ओंखायनो आयै नै बिसिना जेरावबो भगबान नों सुबाय आखायानो बेसेबां सुगोन आखाय बेयावसो दैजों आखाइ सुफैलायनांगौ भगबान बिदिनो जायो बियो जाखाव ओमफ्राय नै मिनिनानै थैगोन फिसाजो जांख्लानायासो दाय नै एथ' स्लिम फान्थाव सायाव नायदो नै मादि गेसाव फिउ गारनोसै आं एम्फौ दंलायलायो आरोना ओमफ्राय नैबे थाइसे एसेबो गेसाव गैया खिन्थु दांख्ला जानानै बोरैबा जाबाय आरोना बेखौनो एवजागोन आं गारला आङो बेखौ फिन जावहरनोसै ओमफ्राय आलु भाजा खालामनानै लानोसै फटाफट मोनबाय सिबाय आलुआ ओमफ्राय नै फान्थावआथ' आसि बोसोर नालाय राखेंलायबाय आरोना टमेट' खोरचिबसे थाइसे होबाय आङो एग्ला लागाव मोनबाय जानोसैबो गुदुं 1था जाखाबायानो मालाबानो 12थायावसो जागायखादों ओंखाम खुनोसै आं जाबाय निरामिसबाबो साजों एसे देखायबाय आरोना ओमफ्राय आं खिथानो बावदों लालिफोराव थांदोंमोन ना बेनिफ्राय फैबाय फैनायावथ' आं ब्लग लायासै नालाय डाइरेक्ट रुमाव फैनानैसो हाजिर जाफैदों आरोना
बिराद मेंबोदों बोरैबा मोनबोदों लर हाया मोनबोदों सफैनानैसो ब्लगखौ आं खालामदों आरोना मजाके जाखांबाय सोनाहर गय फाथैसो गैया जाहैबाय आरोना ओमफ्राय फिसालानो दुगैनो दै फुदुंनानै दोनो आङो ओरै मगसे जाखाबाय बिराद दुगैनो बायो ओमफ्राय मा होनो दुगैबाबो लुस्रा दुगैनो आरोना मटरनि दैया गुदुं गखायो होनबाबो दुगैनाय नङा ओमफ्राय मैया न'आवहाय लुस्रा फैबाय नालाय सोमखेखेनो बिबैया आंखौ ओरै होनगुलायबायहाय सम थुखैनांगौ मबाइल नायबायनानैनो बिमाया थुखैनो सोलाबा होननानै बुंगुलायबायहाय मा होनबावनो आङो ओरैबायदि अबस्था मालाबा नानिनि जुनिया आंनो दुगैनो मोना आंबो उल्था एसे ज्राव होगारदोंहाय आंनो दुगैनो मोना टाइमाव आरो बे दुगैनाय समाव नानिया बाथाबो स्कुलनिफ्राय फैबासो दुगैनो मोनो नालाय आरो स्कुलनिफ्राय स्कुलाव थांबा नों बबे फुङाव दुगैनो गरम बोथोरावथ' दुगैलाबाय थायो खिन्थु गोजां बोथोरावनो एकदम गोजांनायजों दुगैजों सोमखेखे जाजोबो आरो उन्दैया माबा सोमखेखेसो जालांसिनदों गेजेरावनो बिराद साइकेल सलायबायना आरो बिनानाव मोननायनिफ्राय एसे माने थुखैबाय थानो मोनैया एसे खम जालांथारबायना आङो हाखवा जाबाय थ' बिदिसो ज्राव बुंजागारबाय आरोना उफाय गैया बेबो गोसोम नुबाय नालाय बुंबाय थुखैया माया सानलायलांबाय थ' सम मोनबानो सम मिलायबानो थुखैयो आङो दिनैबो दाथ' बिफा दङ मानजिनानै लाखानोसै आरोना आङो गथ'खौ र' फैथोंसैल' सफैगौ मानि नोङो खोमसि लेरानो जाबोखादों ओमफ्राय सफैनानै जुबुर दुथुर खामानि लेथेर फेथेर सिबस्रां आरिस्रां खालामनानैनो आरो थाबथां सिथां एसे जाबाय जै उन्दुदों खिफिगुलायनाय उन्दुदों आरोना गैया अबस्था टाइट ओमफ्राय अखानायैसो नै दुगैखां लोबखांसो सानसु सांग्रांसो ब्लगखौ स्टार्ट खालामनाय बेखिनि आरोना आमारखौ आं खुसि बिबैया फिसाला थुखैया माया मबाइल नायनो थुखैयाखै होनना बुंदों बदमाइस सामफ्रामबो थुखैसिगोन आं खजोबसिगोन आं आग्लायबार हाबानि खाथियाव थांबा एकदम ब्रास फुख'नायनि सिन जानानै थांजोबगोन नोङो ना मा होनो गाइसमोन दे फुनानै होनां माबार आयौलै जानायल' बिदाखौलाय बे केक बान्डोलसो लाना फैबावबाय बाबरे बाब हे प्रभु थुखैखांनानै ओंखाम खुनो होबाय ओमफ्राय नै फुङावबो बेसेबांबा लुंगासे सुदों आरो बेलासिनि लुंगासे ओंखारबावबाय भगबान फिसाजोनि फिसालानि बिफानि माराव गुलिसो आयै लागावना लाखाथारनोसै आङो बेनो बे जिबन सनाफोर खालि बे फिसाजो दिगदार खालामनायल' बन्द' आरोना बिफाजों बाथाबबाय थाबाय नालाय अरजाला बिमा बुंनालाय बेनोसै फिसाजो बाथाबियानो बेसेबां गिदिर खोथा आंनि थाखाय ना बाथाब होलां सुनांगौबा बेसेबां दिगदार सानना नायदो ओमफ्राय आङो लालिपारायाव थांनाय ब्लग्स होनायावहाय सनाफोर मा होनना बुङो लालिपारा थांनाय होनाय ब्लग्सआनो आंनो क'क्राझार सफैखांनानैसो होनो मोनबाय दहाय फुङावसो टावार गैया नालाय आङो ओजोंहाय होहैनो मोनाखै ओमफ्राय सासे आगैया होनदों आब' फैफिननाय समावहाय गेन्द्रायाव दसे लाखिनानै एसे ब्लग्स बानायनो हागोन नामा होनना बुंदों गेन्द्रा सकआव ना मा होनदोंमोनथाय आगैया थ' आगै आं ब्लग्सखौ होबानो सफैफिनखाबायमोन आङो मालाबा जुदि थांनाय जाफिनोबा आङो गेन्द्रायाव ओंखारनानै एसेबाबो माने खबर लागोन आरोना थाथ'नाय जागोन आरो थांसै लागाबा खिथाखानानै थांनाय जागोन आरो लासैनो ओमफ्राय नै दा जानाय नंला आरोना आं सफैखांनानैसो ब्लग्सखौ होबाय नालाय ओमफ्राय आं मोनसे रिकुवेस्टखौ जबरदस्त खालामोन आरोना आंखौ जुदि दागा मागा लोगो मोनदोंबा सिगाङावनो रायलायखा मुगैया मुजुवा आरोना गावसोर कमेन्टआवसो उनाव हरो आरोना आब' दहाय नोंखौ नुदोंमोन थ' थाजा कमेन्ट मोनदों आङो ओमफ्राय जबा नोंखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनबाय मा खबर बेफोरबायदि आरोना थ' दागा मागा लोगो मोनदोंबा दागा मागाबो रायलाय आं बिराद मोजां मोनगोन खिन्थु खायफा रायलायोबो नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आब' होननानैहाय ओमफ्राय आङो फट'के ब्लगसो लाफानाय जाया आरो ओंखारगोन ओंखारा बिदि साननानै आङो ब्लग्सखौ लाफानाय जाया आं गोबां मानसिफोरनि ब्लग्सआव नुयो आंनि साबसक्राइबारफोर होनलायनानै मालाय फट' लानानै मालाय ब्लग्स होलायलायो थ' आंहा बिदि दागा दुगा जाया आरोना आरो फिसा गोनां नालाय केमेरा दिहुननोबाबो फट'के हाया आं जेला सुबिदा मोनो अब्लासो बहननाय जायो आरोना थ' नेक्स्टआव आंनि साबसक्राइबारफोर लोगो मोनबा आब' नोंनि ब्लग्सखौ नायो होमबा आं ब्लग्सआव लानो सेस्था खालामोन आरोना जुदि नुजानो गोसोबा नुजानो गोसो गैयाबा लालायलायला थ' दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै हाबाफारिखौ लागामनानै लानोसै आङो थ' जायफोरा आंनो बेखिनि सिम्पोल सा ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय थ' न'आव जेरै गालाय गुजाय जों दङ बेफोरखौनो आं एसे शेयार खालामबाय आरोना थ' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच